खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 18 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साननायाव जाफुंसारनाय मोनगोन, आनजादाव उथ्रिसारनो हागौ, मोजां रादाब मोनगोन। वृष राशि खामानिफोरा जाफुंनाय नङा, रां खहा जागोन, सानै हयै रां बाहायनांगोन। मिथुन राशि साना गाहाम नङा, बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां थानांगोन, जाब्रबथाय जानो हागौ। कर्कट राशि साना सुखु गोजोनै बारलांगोन, बायदि मोजां हाबा मावनो बयखौबो थुलुंगाखांहोनो हागोन। सिंह राशि देहा सावस्रिया लोरबां जानो हागौ, फाहामथाय लानो गोजान लामा दावबायनांनो हागौ, गोबां रां खरसा जागोन। कन्या राशि मुलाम्फा गोनां सान, साननाय बायदि गासिबो खामानिफोरा जाफुंगोन, गोजोन खुसियै थानो हागोन। तुला राशि देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन, देहाखौ जोथोन लानांगोन। वृश्चिक राशि नांगौ बायदि खामानिखौ मोननो हागोन, धोन आरजिनो राहा लामा मोनगोन, न'खरनि बयखौबो सुखुयै लाखिनो हागोन। धनु राशि साना रंजा गोजोनै बारलांगोन, जानाय लोंनायनि जेबो आंखाल नुजाथिनाय नङा, गाहाम सान। मकर राशि दाय मावखोमानानै साजा मोननो गिगोन, गोसोआव गिलुं गिलुं सानस्रिया जायगा लागोन, साना एरैनो बारलांगोन। कुम्भ राशि गोजाम बेरामा नुजाथिनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन, साना खस्थ' गोनां जानो हागौ। मीन राशि गोजोन खुसियै आंगोफोरजों सम बारहोनो हागोन, बिमा बिफा बयबो गोजोनै थागोन, जिउनि देरसिन गोजोननायखौ मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।